थांनाय साल खरकनि तिप्रसा सिक्ला बिश्रामगंज मेला नायबायै बाइक कै नगद थांनाय तंप्रो बाइक कंट्रोल नारिकमाया अंगे लामा किनारि बुफांग थथाय माबाय खरकसा हनके बखरक ते मकल बुकुं जतना फातुय बखर कोप्लुं थै नांजाक ते खरकसा हनके बाइक नि कलाई जागन पटापसा लेंजाक आबनो डायरेक्ट कबै साना थांखि थांनाय साल बाइक एक्सीडेंट अंगे खरकनि तिप्रसा सिक्ला जागन थैया हनि मानो आ एक्सीडेंट अंगमा मांप्लि फोटो फुनुंगना पर बेलाय किरि मासिचा यूट्यूब कम्युनिटी गाइडलाइंस रूल मते फुनुंगमालिया नरनो सो फाति के बेसि कक साया करे आबनो जों काहामके साव खोनारनाय ते वीडियो नायना सिगां नर कक किसा गजारमुं अ वीडियो न पाति जरा नाय बुजिदि ते वानसुम कतर मांखि शेयर खादिनि नि दल एबा जाति गोस्तिनो आबनो नगै बरब किसले वानसुम कतर मानाय सिगां सिनेमुं सानाय खरकसानि मुं बिबेक देबरमा गामि तक्सापारा ते खरकसानि मुं हिनके कल्याण हनै जों खोनाका ताबुक अ खरकनि तिप्रसा सिक्ला थांनाय साल बाकि बाइक एक्सीडेंट ओं थैया आबनो काहामके सुक्रबै साना थांखि जों जत सावैमानो ताबुक गोबामा गामि रक मेला एबा प्रोग्राम खाजेक दमनि फर एग्जाम्पल सिमना मेला थाइचराय मेला रक आबो काहनो थांनाय साल बिश्रामगंजआव ताबुक कासे मेला चलि दंगो आ बागै थांनाय साल 30 मार्च सालमारि अ तिप्रसा खरनि बाइक खुंजाव काले बिश्रामगंज मेला थाङै काहाम करंके बेराय लाखिया ठीक सारिक सानजा एबा हर 7 रक हेनकाय अ खरनि तिप्रसा सिक्ला मेला नायबे काहाम करं बाइक के नगद थांनाय तमनि बा ताम सानाय खरनि लामा अर्धेक जरा थांसगै केनो इट बाट रोडनि बाजा सुरुम गाना कायसे बुफांगो थथाय माबाय आ खरनि तिप्रसा सिक्ला बाइकनि खिदार जगै किसा डाउन एबा हारब्रा तरा कलाय थांबायखिया आ एक्सीडेंट ओंमा नुकै गाना गिनि तने जत लोक कोथमै आ खरनि तिप्रसा सिक्लानो खसलाकिया आ जरा लोकरक नुखा खरकनैनो एकदम सिरियास ओंजा खरकसा हेनके बखरक फातुय बखरक कोप्लुं थैनांजाक लास गलाजाक हेनि मानो आबो साना थांखि एकदम किरिमा सिजा जों नरनो यूट्यूब फुनुंगना पना फुनु तगलिया अ मांप्लिरक ते खरकसाबो हायनो आ एक्सीडेंट ओंमा जागोन पटापसा लेंजाक मुंसापना कक सैमालिया माने आबनो डाइरेक्ट कक साना थांखि आ एक्सीडेंट ओंनाय तिप्रसा खरनैनो लास ओंगै थांबाकिया जागोन पटापसा ओंगै यागुलो आ खरनि तिप्रसा सिक्लानो साखाम नगो तलांफुरके जों जत कन्फर्म के काहामके साविमानका अ खरनि तिप्रसा सिक्ला अ हायुंगो करकिया रेस एंड पीस यागुलो नकनि अक्रा बरक जत कक खनै साइमानै बरनि बसाने बागै बेलेखा खामजाक लाखिया नोट अ खरनि तिप्रसा सिक्ला आबुते किरि मासिसा एक्सीडेंट ओंमानो तै ओलचिनि टीम मेंबर आ गाना गिनि तंनै लोकोबा किसा कांटेक्ट खलाय कक संगै नायमानि आपुर जों खोनाका बरनि बाइक किसा स्पीड व टंगो आ बागै हर जरानि बाइक स्पीड व कंट्रोल काहामके खायमाया ओंमा बाय बरक साकसानो देराखा आबुते हायकक जों खोनाका मानेखाय साकसाचुनो एक्सीडेंट ओं काहानि जों खोनाका गाना गिनि तंनै लोकोनि बखाते सुनरक हेनगे थांनाय साल बिश्रामगंजनि अ तिप्रसा सिक्ला खरनि भागे थिके आबनो काहामके खनै जत साविमान kana hene जों खाव संगु पाइथगो चिनि बखाते आबनो सानाय केबो बाइक एबा गारि चालुफाना आसुक रेस स्पीड रोय ता चालुग्लादि तामनि हिनबा जों सराबजन बिसिङनो ताम अंगै तां केबो साइमानिया आंफनो नोंफानो आबगे जेसे टाइम शॉट जरा लेरि तंबो हरबा साल तरक तरकेना चालुग्लादि तिनी अ थैनाय मोनाय खरकनि ब किसापन वानसुगेना दल बाक्सा मेला आबुतेके तंथकसा थकि बेरायपाय नगद थानाय प्रो लामा रको मुंसासक देरानाय एबा तिनी लांमा चनाय रहनि बर किसापन वानसुगेना आबनो कारे आयांते खाकसा नकनि आमा बाबु जानि जा बुसा नकनि फात्र अंखरजक हेनके तिनी बुसा बुफुरो फानो काहाम थामनि काहाम सफायथुं हनै खाव चंनाय तंलायु फियाबाताम साजिनाय बुसाना काहाम करं सफायथुं हनै नासिं तमनि But aboni ulta कथैसे नको सफाइसो बरनो बसा आबगे प्लेस चिनि कयमुं जतो बात गारि चालनाय जतोनो किसा एलेट ओंबायदि तरक तरके चालुगायदि तै बाक्सा गारि कतर चालुनाय रक हिनकाय सेतते सायमानिया बात चिकन रनो नुके साकनाय थथाय कलांगु एक्सीडेंट ओंगै थैया हनकाय सुदो आजागो बात चालुनायनि सिमि दोस ओंगिया बाक्सा जागा गारि कतर चालुनायनि ब दोस दंगु आ बगे जे गारि चिकन बाद स्कुटी चालुनाय आनि तारा बाइटे मोनाय सं निजे साक सेफ्टिनि नासिगै नरगो चालुग्लादि सतर्क तंदि एबा एलेट ओंबायसिदि पाथेन कक आबुनो चिनि कंनो खनाय नंकिसासक वानसुम मानखे अ भिडियोनो निनि दल एबा फेमिली मेम्बर शेयर खति जत तिप्रासा आबुनो खनाय किसा वानसुकै नालिदि टांगै हिनगे साबो साइमान तिनी अ मोनाय खरनि आबा हाके लामा चका खना ते खरसा निनि नकनि बरक एबा जाति गोसिनि बिसिंगपन आबा हिंगे मानो आबगे प्लीज आबा हे सोशल अवेयरनेस कक रनो किसे मिसा शेयर खनायमो संगे शेयर करदि आबुनो खनाय जत बरक जत तिप्रासा बेलाय वानसुम कतरबो मानाने जतन जानि जा बरकनो गोथां काहामनो नायु आबनो मेनको हामबाय।